लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ गासिखौबो आसा खालामदों इसोर होनो मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव इसोर होनो जोबोर मोजाङै दं। लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनजों मानि सोमोन्दै एबा मा टपिक लानानै फैनायखौ नोंथांमोनजों सावरायनो थाखाय नोंथांमोना निश्चय सानदों जानांगौ। नाथाय ओरैनो माने हांखुर जानो नाङा, नोंथांमोना लासै लासै नुलांगासिनो दं आरो नोंथांमोना आङो लासै लासै दिन्थिलांगासिनो दं। दिनै आं नोंथांमोनजों सावरायनो फैनाय मेन गुबै जाहोनानो जाहैबाय जोंहा मोननैसो टपिकनि सायाव आं नोंथांमोनजों सावरायनानै फैदों। बे टपिकआनो जाहैबाय गिबियाव बर्तमान पलिटिकेलनि गेजेरजों गोबां लाइमोनफोर एबा गोबां जोंनि बर' समाजा पलिटिकेल हान्जायाव बारसोमगासिनो दङ एबा गावनि हमनानै ला लाइफखौ जबदान होगासिनो दङ। बिनि सायाव दिनै नोंथांमोनजों सावरायनानै भिडिअखौ लानानै फैनाय जादों। नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ इम्परटेन्ट सानना लानानै स्किप खालामाजासे जाहाथे भिडिअफोरखौ नायलांजोबो आं नोंथांमोनखौ खर' गंगायै गुरैयै रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। लोगोफोर दिनै बिदिब्ला नोंथांमोनहा जोंनि बर'नि हान्जायाव मोननै पलिटिकेल हान्जा दं। बे मोननै पलिटिकेलनि हान्जायाव बबे मोनसेखौ नोंथांमोना मोजां मोनो, बबे मोनसेयाव नोंथांमोना दङ, बबे मोनसेखौ नोंथांमोना सापर्ट होनो सानदों फैबाय थानाय MP इलेक्सनाव, बा सोरखौ नोंथांमोना सायख'नो सानदों, नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव निश्चय फोरमायहरनो हागोन। दायो आं बेखौनो बुंनो सानदों, जोंहा दा बर्तमान नुनो मोनगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबाङैनो लैहोर लैहोर माने BPF हान्जायाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा अर्थात कलेज फरायफुबाय थानाय यां जेनेरेसनफ्रा बारसोमगासिनो दङ एबा बाहागो लागासिनो दङ, मानोना गावखौ जबदान होगासिनो दङ BPF हान्जायाव। दा बे खान्थिनि गेजेरावनो आं माखासे खोथा बुंनो सानदों। साननैसो सिगाङाव जों गोबां नुनो मोन्दोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों, बेनो जाहैबाय UPPL हान्जायाव लोब लोब सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासिबो जबदान जानाय, नङा होमबा? नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै BPF हान्जायाव गोबां मानसिखौ जबदान जानाय नुफैगासिनो दङ। अब्ला बेफोरो माबोरैहाय? गोबां साननो गोनां। जोंनि पलिटिकेल हान्जा मोननैखौ लानानै बे जोंनि बर' रायजोफ्रा बा बर' सुबुंफ्रा ओरैबा ओरै ना मावाफोरा जेरै सान्दुं दुङोब्ला जावरिबायो, ना फिसा फिसाफ्रा जेरै सान्दुं गोसा जानानै दैया दुंखाङोब्ला बाब्राबलाबायो, थिग बेबायदिनो जालांबाय थामारसिगोन नामा जोंनि बर' सुबुङा? नाथाय थांदों थिगानो, जबदान जाहैदों थिगानो, गावखौ बबेबा मोनसे हान्जानि बा बबेबा मोनसे पार्टिनि होननानै सिनायथि होनानै लाबाय, बे थिगानो, दागि होनानै लाबाय आं BPFनि आं UPPLनि होननानै, बे जोबोद गिदिर माने मोनसे सिन होनानै लानाय जाबाय गावखौनो, बा सिनायथि होनानै लानाय जाबाय। दा जेबो नङा, थिगानो, बिथांमोनहा जिथु BPFखौ मोजां मोनोब्ला BPFआव जबदान जाबाय, जायफोरा UPPL मोजां मोनदों बिथांमोना UPPLआव जबदान जाबाय। नाथाय बे मोननै पार्टि थासेयावबो जे जोंनि बर'फ्रा गुबुन हान्जानि पलिटिकेलाव बा गुबुन जाथिनि पलिटिकेलाव गोबां बारसोमगासिनो दं, बाहागो लागासिनो दं, बेखौबो जों नुनो थांगासिनो दङ। दा बिनि गेजेराव आं बेखौसो बुंनो सानदों, नोंथांमोना थांबायब्ला मानि थाखाय थांदों एबा माखौ लानानै पलिटिकेलाव माखौ मोजां नुहुरनानै नोंथांमोना बे पलिटिकेल जोंनि बर'नि मोननै हान्जायाव ओरै बारस्लायगासिनो दं आरो ओरैबा मानो गावखौनो सिनायथि होनानै लागासिनो दङ। बेनि मेन गुबै साननांगौआ जोंहा दङ। थारैनो जोङो जुदि बर' हारिखौ मोजाङै फोथांलांनो थाखाय बा बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय, बर'नि जेंनाफोरखौ फोजोबलांनो थाखाय गासिबो जिथु बर' हारिनि जानानै सिमां नुदोंब्ला, पलिटिकेल हान्जायाव बाहागो लानो सानदोंब्ला बे जोबोद बाख्नायथाव। नाथाय आं बेखौसो नुदों, किसुमाना खिन्थु नोंथांमोना गोसोआव दुखु मोननो नाङा, आं थोंजोङै बुंनो सानो, किसुमाना खिन्थु लालसानि थाखाय थांदों, किसुमाना खिन्थु थाखा फैसानि थाखाय बा माबा मोनसे फिलिंस लानानै बे पलिटिकेलाव बाहागो लादों। नाथाय साफ्रोमबो जे बर' हारिनि थाखाय बा बर'नि जेंना जेंसिनि थाखाय पलिटिकेलाव बाहागो लानानै खामानि मावनो सानदों, बे नङा। जायफोर लिडार जागोन, जायफोर बिथांमोननि ग्रुपआव एसे टप जागोन, बै बिथांमोनखौ नायबानो जाबाय। नोंथांमोना सानसे नुलांबाय थागोन बबे लाइनजों थाङो। दिनै
जुदि गासिबो जुदि बेफोरबायदि बर' हारिनि थाखाय जांख्रिखांनानै बर'नि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै सिमां नुनानै थांदोंब्ला जोबोद बाख्नायथाव। नाथाय बिनि गेजेराव आं फंसे बाथ्राखौ बुंनो सानो नोंथांमोना जेब्लायबो गोसोआव ला, जेब्लायबो नोंथांमोना मोनफ्रोमबो प्रग्रामावनो बे बाथ्राखौ दिरुननांगोन दि जोंनो नांगौ 1 नाम्बाराव सोरखौ, 1 नाम्बाराव जोंनो सोरखौ नांगौ नोंथांमोना अरायसम गोसोआव ला। जोंनो नांगौ मिस्टार डिआर नाब्ला रन्जन दैमारि सार, एक्स एनडिएफबि बा एनडिएफबि आफादनि फाउन्डार डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारखौ जोंहा बयनिख्रुइबो फार्स्टआवनो सिमां सुजुनांगोन जे बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय। आरो बेबो मा हायोब्लाथ' नैबे एपि इलेक्सन फैबाय थानायनि सिगां डिआर नाब्ला सारखौ लोगोसे एनडिएफबिनि साफ्रोमबो सुबुङा जेराव फासिनानै दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौ। अब्लासो जोङो थारैनो सानगोन जे बबे मोनसे हान्जाया बे डिआर नाब्ला सारखौ बख'नो हामारखो बा डिआर नाब्ला सारखौ उदां अख्राङाव बिरहोनो हाखो, जोङो बेनोनो सेलेक्सन खालामनानै जों भटखौ होगोन। नाथाय जोङो दायो जेबो डिसिसन लानो हाया। जेब्लानाखि भटआ फैगोन, जेब्लानाखि दिन थारिख फैगोन, जेब्लानाखि डिक्लेयार होगोन, अब्ला जोङो रेडि भटखौ होनो थाखाय। जों बबेयाव होनांगौ बे जोंनि गोरबोआव। नाथाय जुदि दानो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाया जुदि डिआर नाब्ला सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हायोब्ला, आं बेखौसो नुहुरदों, हायोब्ला बा राहा लामा दङब्ला बिथांखौ दानो जेलनिफ्राय उदां खालामग्रोनाया मोजां। आरो बिनि उनाव जोङो बर' हारिनि थाखाय खामानिखौ मावलांबाय थानाया मोजां होननानै आं सानदों। लोगोफोर, आङो नोंथांमोनजों बांद्राय सावरायबाय थानो सानाखै बा रायज्लायबाय थानो सानाखै, मानो होनबा समावबो बेखार थाङो। नोंथांमोना माने जाय बिथांमोना दिनै पलिटिकेल हान्जायाव बाहागो लादों एबा गावखौ जबदान हैदों, इयं जेनेरेसन जिथुनाखि फैबाय थानाय बिथांमोना दिनै बिपिएफ हान्जानि खामानि मावनायखौ मोजां नुहुरदों खोमा। आंनि गोसोनिफ्राय आं बुंदों आरोखि, बिथांमोना बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनदों बा अत्तार हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायखौनो मोजां मोनदोंमोन खोमा। दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायखौ गाज्रि नुदों खोमा बिथांमोना। बेनि खारनाव दिनै रुलिं गभर्नमेन्ट थाखासेयावबो प्रमद बर' सारनि सरकार सालायनायखौ बिसोरो गाज्रि मोननानै बिपिएफ हान्जायाव जबदान जाहैदों एबा गावखौ गथायनानै लाहैदों। बिनि सोमोन्दै बिथांमोना दिनै इउपिपिएल सरकार एबा बिपिएफ सरकार हमनानै ला सरकारखौनो हमनानै लादों, माने गोलैनानै थानाय बिथांमोननि सायाव बै लाइमोन जेनेरेसनफ्रा मा फोरमायदों, नोंथांमोना बिसोरनि फोरमायथिनायखौ फारि फारि खोनासंनानै बुजिनानै लादों। नोंथांमोना नुबाय थादों दासिम 4000निबो बांसिन more than 4000 गोदान लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बिपिएफ दलाव हाबगासिनो दङ। दा बिथांमोनाव मोनसे साननाय दङ जे गोदो 2003नि समाव टिनिसननि जि बिटिसि मोननाय बे बिटिसिनि माने पावार एन्ड फांसनखौ हमथानांगौब्ला आरो बिटिसिनि भबिष्यत मोजांनि थाखाय बिथांमोना साननानै लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दा बिपिएफ पलिटिकेल पार्टियाव दायो गोबां जइन जागासिनो दङ। आरो गोबां लेखा गोरों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आरोबाव जइन जानो थाखाय जोंजों जगाजग खालामगासिनो दङ। दा बिथांमोननि साननाया बेनो जे बिटिसिआव थाखानाय 6 सिडुलाव थाखानाय जि पावार एन्ड फांसन, जोंनि भारत संबिधानाव होखानाय जि गोहो, बे गोहोखौ हमथानांगौब्ला बिपिएफ पलिटिकेल पार्टियासो हागोन। बे साननाया आथिखालनि लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव दङ। आरो बेनिखायनो बिथांमोना दायो गोबांनिख्रुइ गोबां बिपिएफ दलाव बयबो जइन जागासिनो दङ। आरो दिनैबो चिरां जिल्लायावहाय 80 जननिबो बारा लेखा गोरों लाइमोनफ्रा दिनै जइन जादों। डेफिनेटलि नोंथांमोना नुगासिनो दङ बिपिएफआव दिनै बिपिएफखौ सापर्ट खालामनाय लोगोसे पार्टियाव हाबनानै खामानि मावग्रा सुबुंनि अनजिमाया दिनै खमियाखै, बांबाय थादों। नोंथांमोना नाय 40टा समस्थियाव मोनफ्रोमबो समस्थियावनो दिनै 3000निफ्राय 5000, किसुमान समस्थियाव 7000सिम जोंनि जिथु सापर्टार बिपिएफ दलखौ मोजां मोननाया माने बांगासिनो दङ। दा जों नुदों टटेल नाम्बार्स अफ सापर्टार मोनफ्रोमबो समस्थियाव दायो बांगासिनो दङ। आरो नोंथांमोनाबो नुबाय थाखादों दैलि माने कन्टिनिउ जोंनाव माने लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा इडुकेटेड सेक्सना दिनै बिथांमोना बुजिबाय जे बिपिएफ पलिटिकेल पार्टि नङाब्ला बिटिसिखौ बासायनो हानाय नंला। दा बिपिएफ पलिटिकेल पार्टियानो जोंनि थाखाय राइट मोनसे प्लेटफर्म। दा बेखौ साननानै बयबो आवगायबोदों आरो दिनै जोंनाव माने जइन जानायनि अनजिमाया बांनायनिख्रुइ बांगासिनो दङ। आरोबाव गोबां जइन जानाय नुबावगोन नोंथांमोना। बुङाखै गावबा गावनो आथिखालाव लेखा गोरों मानसिखौ रावखौ बुजायनो गोनांथि गैया, बयबो बुजिखागौ। ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुदों। आरो जोङो मोनसे खोथाखौ बुंदों, जायफोरानो एडाल्ट फ्रांसिसनि गेजेरजों राइट टु भट होनो हानायनि मोनथाय अधिकारखौ मोनबाय, जायनि बैसोआ 18 बोसोर माने बारखाबाय। दा बिथांमोन बायदिया डेम'क्रेसि देश नालाय बयहाबोथ' गावबा गाव पलिटिकेल पार्टिखौ चइस खालामनो हानायनि माने अधिकार दङ। दा बेखौनो बुजिनानै बयबो दिनै
BPF पलिटिकल पार्टिखौ मोनसे अपसन हिसाबै लादों आरो दिनै जइन जाबाय थादों सोरबा अपोजिशन पार्टियाथ' बुंखागोन अनेक खोथा बुंनो नाजागोन बिथांमोना डिफेमेशन खालामनो थाखाय नाजागोन पार्टिखौ खिन्थु दिनै BPF दोला जोबोद गोख्रों जाबाय आरो बेखौ गोहोआव फैनायनिफ्राय हमथानो हानाय नंला नोंथांमोना नुगोन MP इलेक्शन देरहाखांनायनि उनावनो BTC आव राजखान्थिनि जिथु सिनारियाव उल्थां फाल्थां जागोन नोंथांमोना नुबाय थागोन